खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ आं जनाली बसुमतारी। आबसुनि मदद शिबसागराव आबसुनि बानजायनायाव न' रैखाथि होनाय मिशन। बे मिशनाव आबसुनिफ्राय 200निबो गोबां दैदेनगिरिफोरा सोद्रोमाफोरा मदद होनो थांदों। शिबसागराव मदद होनायखौ दिनै नाजिरानि गंसे गामिनिफ्राय जागायबाय आबसुआ। बिटिसिनिफ्राय आबसुनि 200निबो गोबां सोद्रोमाफोरा मैया रावना जादोंमोन। सौहैनाय लोगो लोगो दायो मदद होनाय खामानिखौ जागायबाय आबसुआ फोरमायनो लादों मोनसे रादाब। आबसुनि बानजायनायाव न' रैखाथि होनाय मिशन। शिबसागराव आबसुनि बानजायनायाव न' रैखाथि होनाय मिशन। नखरफोरखौ रैखा खालामनाय आरो राहा होनाय आबसुनि। दिनै नाजिरा महकुमानि माझगाव गामिनिफ्राय जागायबाय हाबाफारि। आबसुनि बानजायनायाव न' रैखाथि होनाय मिशन। शिबसागर जिल्लानि दै बानाजों नाख्रेबजानाय नखरफोरखौ रैखा खालामनाय आरो राहा होनायनि हाबाफारि आबसु। हाबाफारियाव दिनै नाजिरा महकुमानि माझगाव गामिनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव वारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरोबाव आबसुनि सा 200 मावथि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। शिबसागरनि दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बयबो सिगांबोदों। जानाय आदार, लोंनाय दैनिफ्राय लानानै जि जोम आरो गुबुन गोनां मुवा बेसादफोरनिसिम रिलिफ मुवाफोर गोनांथि जानाय सुबुंफोरसिम सौफैबाय। नाथाय जेंनाया जोबजोबाखै। गोबां न'फोरा दासिमबो हाब्रु दैब्रुजों बुंफबनाय आरो गोबां खहा जाना दं, जायनि थाखाय सुबुंफोरा जिउ खुंफिननो गोब्राब जादों। बेनि गेजेराव खर'सा आसामाव सौहैबाय आबसुनि दोलोआ। आबसुनि मिशन होम रेस्किउ एन्ड रेस्ट'र हाबाफारि। बे हाबाफारियाव 200निबो गोबां मावथिफोरा बाहागो लादों। 14 आगस्तनिफ्राय 24 आगस्तसिम शिबसागर नाजिरायाव दैबानाजों नाख्रेबजानाय नखरफोरखौ रैखा खालामनाय आरो फाहामफिननायनि राहा आबसुनि नोंथांमोननो भिजुएल्स दिन्थिदों। बेबायदिनो जागायबाय रैखाथि होनाय आबसुनि बे हाबाफारिया मैयानिफ्राय जागायदों, 24 आगस्तसिम जागायदों। खर'सा आसामाव आबसुनि दोलो। न' सिङाव थानाय हाब्रु मैला दाखोरफोरखौ साखोन सिखोन खालामनायनि आरो न'नि बेराफोरखौ खाफ्रानायनि खामानि हाबाफारि लादों आबसुआ। मैया गंसे बास लानानै 200निबो गोबां आबसुनि सोद्रोमाफोरा मदद होनो सौफैबाय। आबसुनि बानजायनायाव न' रैखाथि होनाय मिशन। शिबसागर जिल्लानि दैबानाजों नाख्रेबजानाय नखरफोरखौ रैखा खालामनाय आरो राहा होनायनि हाबाफारि आबसुनि। हाबाफारिया दिनै नाजिरा महकुमानि माझगाव गामिनिफ्राय जागायदों। बे माझगावनि जेराव बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव वारियाबो बाहागो लादों। गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो बे हाबाफारियाव आबसुनि सा 200 मावथि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। हाबाफारिखौ जागायना होयो आबसुनि आफादगिरि खोरोमदाव वारि बिथां। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बायदियै बावैसो सिगां नैबे शिबसागर ओनसोलाव दैबानाजों जानानै थांनाय जि दुखुनांथाव जाथाय, बे जाथायाव जोङो गोबावैब्लाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बायदियै जोङो फैनानै नैबे शिबसागरनि माझगाव ओनसोलाव माझगाव गामियाव फैनानै जोङो दैबानाजों लोमजानानै थानाय जाहाथे गोबावब्लाबो जों नुजाथि फैदों, जाहाथे जोङो भुगिनांनानै थानाय नखर आरो न' सिङाव बे हाब्रुजों लोमनानै थानाय बेफोरखौ जोङो जा हायो आरो जायफोरा नखर गैजाया दिनैसिमबो लुना लानो हायाखै, बिथांमोननि नखर नखर थांनानै जोङो लखिमपुर जिल्ला आरो धेमाजि जिल्लाखौ जोङो मोनसे ग्रुप जानानै जोङो नैबे माझगाव गामियाव फैनानै जोङो बिथांमोननि दुखुथिया जि नखरफोरखौ जोङो जि हायो एसेब्लाबो जों सहाय होदों। सोरनिबा नखर गैयिखौ जों नखर खाना होदों। दै बे थानाय नखरखौ जों दिनै बानायना होबाय। सिङाव हाब्रुजों खोबनायमोन,
दिनै बेखौ जोङो मावनो मोननानै धेमाजि जिल्ला आरो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों मोनसे ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जोङो खाफालाव माब्लाबाबो दिनैनि दिनखौ जों मोननाय नङा आरो दिनै 80थि भारत उदांस्रि सान बे जोंनि थाखाय गोसो गोरबोआव जारिमिन जानानै थागोन बेखौ जोङो गोसोखांबाय थागोन आरो जोङो नैबे दुखुथिया न'खरफोरखौ जोङो सहाय होनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै सेथि हाबाफारि जोङो 7-8 साननि हाबाफारि लानानै जों फैदों हानायखिनिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मा होनो बेखौ भलुन्टियारि जोङो सेक्रिफाइस खालामगोन आरो माने जों हेफाजाब होनानै जोङो बिथांमोननि जि दुखुथिया न' गैजायैफोरखौ जोङो बोखांनो नाजालांगोन आरो जोंहा बाव थोंजोङै जों बुंखायो जों बाव माबा मोनसे मेटेरियेल्स बा जोङो माइरं सिनि दालि आलु जों राननो हानाय जोंहा गोहो गैया जास्ट बेनोल' जोंहा जोंनिफ्राय मोनसेल' जों भलुन्टियारि खामानिखौ जों मावगोन न' गैजायैखौ न' लुनो हागोन सोरनिबा न'आ जुदि हाब्रुफोरजों खोबथेनानै दङब्ला जों बेखौ बोखांना होनाय हाबाफारिखौ जों मावगोन धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो गासै सा 20 बाहागो लाफैदों जोङो गुबुन गुबुन आलादा आलादा ग्रुप खालामनानै जों हाबाफारिखौ मावदों दिनै धेमाजि आरो लखिमपुरजों जोङो लोगो नांनानै मोनसे टिमाव जोङो सा 10 मावथिफोरा लोगो नांनानै जोङो दिनै जों सेथि हाबाफारियाव नैबे न'खर मोनसेखौ जों लुफुंनो हाबाय बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै 15 आगस्ट आरो भारत उदांस्रि सान आरो दिनैनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्टर जाय बेवहाय दैबानाजोंहाय बिथांमोननि नैबे माजगाव गामि आरो बे गामिया नाजिरा सार्केलनि सिङाव गोग्लैयो आरो बेहाय जोङो गामियाव दा जोङो न'खर न'खर जोंनि बावहाय 10टा बा 10टा ग्रुप दङ बे ग्रुपाव जोंहा 10 सा जोंनि भलन्टियार्सफ्रा लिड लानानै मोनफ्रोमबो न'खर न'खर हाबगोन आरो बिथांमोननि जि अबस्थाखौ नुबाय जे बावहाय हाब्रु फबना दं फारसेथिंजाय गोबांनि न'आ गब्र'नानै दं आरो बेबादिनो जोंनि बावहाय जि न'खौ साखोन सिखोन खालामनानै होनाय फोसाबना होनाय जोङो दिनैनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ सप्ता खनसेनि मोनसे समाय लानानै लोगोसेयै जोङो मोनसे टारगेट लादों जे गासै जोङो माने 200 न'खरखौ फोसाबनानै होनायनि मोनसे थिरांथायाव जोङो बावहाय दा गासै जोङो खामानि मावनो बाग्लायनाय जोंनि हान्जाया गासै भलन्टियार्सफ्रा जोंहा 100 भलन्टियार्स जोङो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गासै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंनि जिल्ला एबसुनि मिरु एबसुनि दखरा एबसुनि आरो बयबो जाय बिथांमोनहा गोसो गुदुं जानानै जोंनि बे न'खर बोखांनानै न'खरखौ फोसाबनायाव न'नि बाला खोबना थानाय दंफां दालाइ बायदि आदि माने ओरैबायदि मोनसे माने दुखुनांथाव थासारियाव बिथांमोना दङ आरो बेखौ लानानै जोङो जेसे हायो एसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावसोम हान्जाया जोङो दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ जागायगोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन जे माने दा केमेराखौ फिदिंबा बेवहाय जिबादि जोंनि उनथिंजाय न'खर मोनसे आरो अपोजिटआव जों बेहाय मथथे बे माजगाव गामियाव बेबादि मोनसे दुखुनांथाव थासारियाव दङ आरो जेसे हायो एसे जोङो दिनैनिफ्राय बे खामानिखौनो जागायलांनो होननानै सानबाय दिनै তবু মানে আপোনালোকৰ মানে ভাল লাগিছে আৰু অহাৰ কাৰণে এইখিনি কাম কৰি দিয়াৰ কাৰণে আমিতো বহুত কষ্টৰে আছিলো ৰেচন পাতি কেনেকা পাইছে ৰেচন পাতি ঠিকে পাইছো এনেকা কাম কৰা এনেকা সংগঠন বা দল নি আহিছিলে বেছি আহিছে আহিছিলে ন? তবু মানে আপোনালোকৰ মানে ভাল লাগিছে আৰু অহাৰ কাৰণে এইখিনি কাম কৰি দিয়াৰ কাৰণে আমিতো বহুত কষ্টৰে আছিলো ৰেচন পাতি কেনেকা পাইছে ৰেচন পাতি ঠিকে পাইছো এনেকা কাম কৰা এনেকা সংগঠন বা দল নি আহিছিলে বেছি আহিছে আহিছিলে ন? তবু মানে আপোনালোকৰ মানে ভাল লাগিছে আৰু